आंबो सानलायलाङो आरोखि गारलाय लालाय 15 जनसो लानो हागौमोन। दा जोंनि समाजा बेबायदि जायोब्ला माबोरै जागोन बेलाय नङा होमबा माबोरै जागोन बियो? दा बेखायनो फरायसा नोंथांमोन लाइमोन नोंथांमोन नों गावखौ दानायजों लोगोसे बे ओनसोलखौ जौगाहोनो गोनांब्ला नोंसोरो लेखा गोरों जानांगोन आरो लेखा गोरों जानांगौनि थाखाय आं दहाय बुंनाय बायदिनो थांखि लानांगोन। नों मा जानो नागिरदों नों मा जानो नागिरदों बेखौनो नों मिथियाब्ला नोङो लेखा फरायनोबो गोसो जानाय नङा। आंथ' बुंगासिनो दङ बेहाय थानाय बे नानिमोना साफ्रोमबो मास्टार प्रफेसर डक्टर इन्जिनियार जानो हायो मिथिबाय? दा नोङो सानफेरदों ना सानफेराखै?